कसुगाव समबाय समितिनि 2023-24 बोसोरनि थाखाय नमिनेशन बिलाइ आजावनाय जादों। बे नमिनेशन बिलाइ आजावनायाव आं रिटार्निं अफिसार जानानै दिनै बेवहाय नुजाफैदों। दा बेनि गेजेराव दा दिनै बाव नुनो मोन्दों नमिनेशन बिलाइखौ गासै 30 जन मानसिफ्रा नमिनेशन बिलाइ गथायदों। बेनि गेजेरावनो जाहैबाय SC ST नि थाखाय 2 नमिनेशन बिलाइ गथायदों। महिलाफोरनिफ्राय 4 मन'नयन बिलाइ गथायनाय जादों आरो जेनेरेल जेनाखि आनरिजार्भ केटेगरिनिफ्राय गासै 24 जन बिजाथिफ्रा मन'नयन बिलाइ गथायदों। दा बेवहाय परीक्षा खालामनानै मोनबाय। परीक्षा खालामनायाव गासै 30 जनाबो 30 जनाबो बाव खुनु माने रिजेक्ट जायाखै, गासिबो एक्सेप्ट जाजोब्बाय। आरो बे बिथांमोनहा फैगौ 6 तारिख जुनावहाय इलेक्शन जागोन। बे इलेक्शनाव बिथांमोनहा गासैबो गाव गावनि माबाखौ लानानै सोर देरहायो देरहाया बेखौ जों माबागोन सानगोन 8 तारिखआवहाय। दा बेखिनियानोसै नामा आंनि बुंनांगौआ। बावहाय जों नुनायाव उफ्रा बिजाथिखौ जों बाहाय नुनो मोननाय जायाखै। माने 15 जन जिहेतु जोंना बर्ड अफ डाइरेक्टरावहाय 15 जनल' नांखागौ। बे 15 जननि गेजेरावहाय महिलायाव 2, SC ST नि थाखाय 1 आरो आनरिजार्भ केटेगरिनिफ्राय 12 जन, गासै 15 जनियाखौ लानानै बर्ड अफ डाइरेक्टर जागोन आरो बेनो कसुगाव।